जोंना निजोम बर' आरो बे हस्नियापुर दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि बायदि बिबानाव बायदि बिबाननि बिबानगिरि लोगो नोंथांमोन हस्नियापुर दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बुलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ जागायबाय आसा खालामदों बे बुलुर बादायलायनाया जाहाथे मोजाङै मोजां बारलांगोन बेखिनिखौ आसा खालामग्रोबाय आरो बाहागो लागिरि बयनिसिमबो साबायखर बावदों जे बाहागो लाफैदों आरो इयुनाव जाहाथे बाहागो लालांबाय थागोन बेखिनिखौ मिजिंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि दंमोन जे बड'फानि गोजोरथायारि सोलायनाय बे थांखिजों दिनै बे बुलुर बादायलायनायखौ हस्नियापुर दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेखौ होनाय जादों दा जों आसा खालामदों जे बर' माहारिया जिखिनि जोंनि खेला गेलेनाय दंमोन माखासे गेलेगिरि आखुफोर दंमोन बे आखुआ जाहाथे गोजोर जायो बे आखुनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जोंनि बे बिटिआर हालामखौ लोगोसे जोंनि बे आसामजों लोगोसे भारतखौ जाहाथे दिन्थिनो हायो बर' माहारियाबो खेला गेलेनायाव जे खम नङा बै समनिफ्रायनो खम नङामोन दाबो खम नङा इयुनावबो खम जानाय नङा बेखिनिया जाहाथे गोजोर जायो जोंनि जिखिनि गेलेगिरि बिथांमोना जाहाथे गोजोर जायो बेखौ नोजोर लाखिनानै दिनै बे बुलुर बादायलायनायखौ बेहाय बेखेवनाय जादों आरो बेजों मोनसे आसा खालामदों जे जोंनि जे लाइमोनफोरा जिखिनि गाज्रि हाबाफारि दिनै समाव गोजोमनानै थादों धरिलक दा ड्राग्स जानाय भां सोबनाय बायदि बाइक सालायनानै माने गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय बैफोरनिफ्राय जाहाथे उदां जानो हायो मानो होनबा खेला गेलेनानै जुदि जायफोर खेला गेलेनायाव गोसो होगोन बैफोरनिफ्राय जोङो एरखेनानै थानो हायो बैफोर गाज्रि हाबाफारिनिफ्राय जे एन्टि ससियेल एक्टिभिटिनिफ्राय जोङो एरखेनो हायो दा बिनि थाखायनो आं खावलायगोन लाइमोनफोरखौ बांसिनै जाहाथे फरा बिजाबजों लोगोसे फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो गोसो होयो आरो गोसो होनानै गावनि देहाजों लोगोसे गावनि मेलेमखौ साबना हामना खालामो आरो इयुनाव दावगालांनो हानायनि जे लामा बेखौ लानो हायो बेखिनिखौ मिजिंथिबाय।